गोजोन फुंबिलि समाव आरो खनसेबाव आंनि भिडिअआव बयखौबो बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोननिसिम आंनि गोरिब भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला सापर्ट खालामगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय। आंनि खामानिया जोबनो गैया। दा सोरांनाय लोगो लोगोनो आङो बे बेडशिटफोरखौ साफायै खालामनानै दोननोसै, मुसारिफोरखौ साफायै खननानै दोननोसै। साजायनानै दोनोब्ला जों गोसोफोरखौ मोजां मोनो। बे बेडशिटफोरखौबो दसे समनिबाबो फुंनि टाइमाव साफायै खननानै दोनोबा, बोस्रांनानै दोनोबा जों गोसोखौ मोजां मोनो। नङाबा जों गोसोफोरखौ सुखुवा बेडशिटफोरा गालाय गुजाय थायोब्ला। गथ'फोर थाबा दसेनो लेथ्रा जायो, गाखोनाय गेलेनाय। थेवब्लाबो दसे समनि थाखाय बे फुंनि खामानिखाय बेफोरबायदिनो दसे समखौबाबो जोङो साफायै खालामना दोननांगौ। उननिया उननि लेथ्रा जालायगोन, थेवब्लाबो फुंनि टाइमाव बेफोरखौ मावखाथारनांगौ आरोना, होमब्लासो गोसोफोरखौ मोजां मोनो। हिनजावफोरनि खामानिबाथाय सानफ्रामबो बेनो बे, सानफ्रामबो न' फोसाबनाय, सानफ्रामबो जानाय सिबनाय, गथ' थाबा आरो गथ'जों गेलेथिंनाय, बिराद बेखौनो मेंसोगारो आरोना। खामानिया सानफ्रामबो बेनो, जानाय लोंनायनि बेखौनो सु, बेखौनो माव, बेखौनो दोन, सानफ्रामबो जोबनो रोङा। थेवब्लाबो मालाय गुबुनफोरनिया बांद्राय खामानि गैया, जोंना बिराद खामानि दं, सानसे मावब्लाबो जोबनो रोङा। मावा होननानै थाबासो जोबो। एसे साफा नुबायना दा खननानै, साफा खननानै दोननो मोनब्ला गोसोखौ बिराद सान्थि मोनो, फुरथिनो। गालाय गुजाय थाबा आरो बिराद दुखु नांथावथाव मोनो आरोना। बेखायनो दसे समब्लाबो एसे साफा खालामनानै दोनबाय। दा एसे हाद्रि हाला नांनायफोरखौबो एसे बुस्रिखानोसै। एसे थाब सिखारदो जोङो, बाबुआ बिराद दुस्थुखा, दसे थाफाबावनांगोनसो, बेखौ बामबावनांगोनसो। दा एकदम मावनोनो होआ, फिल्म नायदों लेपटपाव, एकदम ओरै खालि मोसानाय मोनसेखौल' नायो, बेखौल' नायखायो बाबुआ, बिराद मोजां मोनो। बिराद अखाबो हादों एकदमबारे। नै जों बे अखा हानायनि दैखौनो बिराद बाल्थिं बाल्थिं दामायना दोनखायो। माने अखा हाबाथाय कारेन्टफोरा थायाना, दैफोरा मोननो खस्थ' जायो। बाल्थिं बाल्थिं बिदिनो दामायना दोननानै जोङो बे अखानि दैजोंनो सि सुयो, न' लिरो आरो दुगैबावोसो, आरो थोरसि लथाफोरखौबो सुयो अखानि दैजोंनो। जों बिराद अखा हाबाथाय मोजां मोनथारसै आरो सि सुनो। बिराद बारान्दायावनो थानानै जिफोरखौ जि सुयो जोङो। जियाथ' सानफ्रामबो जाखायोखा, जि सुनाय खामानिया एकदम सानफ्रामबो थाबाय थाखायो। अखा हादैजोंनो बिराद जिं जि सुयो, दैयाबो साफा गयोना, सानफ्रामबो अखा हाबाय थानायखाय थिंफोरनि मैला मैथाफ्रानो साफा जाखाजोबनाय नालाय, दा जेबो मैला जाया आरोना अखानि दैखाय। जों बेखौनो जि गोथार, बेसो मोजां होननानै बेखौनो बुथुमनानै बेजोंनो दुगैयो, बेजोंनो थोरसि सुयो। दैफोरखौ मोननो नागिराना अखा हाबाथाय, कारेन्टआ थाया। दैफोराथ' बिराद आइरन, सराबानो सुजाया, एकदम फिल्टार फिल्टार खालामबाय थानांगौ। बेनिखायनो दिगदार मोनो जों रोगानोबो कारेन्ट गैयाबा, बेखायनो अखानि दैजोंनो सुयो। अखा हानानै जायगाफ्राबो बिराद लेथ्रा जाखाबाय, बादामालि खाफबजोब्बाय न'फोरा, एकदम खानस्रि अरखोजोब्बाय। बैफोरो लिरनोबो मोना, सानसे सान्दुं दुंनायाव लिरबाबो दसेनो अखा हानायजों सुस्राजोबो। बिनि थाखायनो लिरालासे दोनदों जोङो। सिथ्लाफोराबो खुरखालांजोबखाबाय, बिराद खस्थ' जाबाय देग्लाय अखा हानानै। फारसेथिं बिराद मोजांबो गरमद्राय नङैखाय, फारसेथिं बिराद दुखुनांथाव। ओंखाम ओंख्रि संथ'वाखै दाबोनो, बयलार बेदर नेबाय थादों जोङो। दा आङो सिखौ सुग्रोना लानानैसो ओंख्रिफोरखौ संनोसै, बेखायनो दा सिखौ सुना लाखागोनसै। अखा हानानै जिफोराबो राना, बिरादनो जिफोरानो जोबलायलाङो गाननोनो। एकदम फेनाव हरसे होबाबो सानसे होबाबो जिफोरानो रानला, बिराद जारला जाथारबाय। मा खालामबावनो, जिफोर आरो सुनायफोरानो जोबनो रोङा। अखा हाबाबो सुनांगौ सुनांगौ, सुवाबाबो जाया, फारसेथिं रानलाबो। आं सिखौ सुबाय थानोसै दिन्थिजोबला, दा आं ओंख्रि संनायखौनो दिन्थिनोसै। नै बे बयलार बेदरखौ मोनबाय, लेट जायोना गोदानाया, बेनि थाखायनो नै दै गुदुं होनानै खेबसेनो रुखाबाय आङो। बिराद मैला गयो लेथ्रानो, बिजाल बिजाल। संनोसै आङो दा, थाव सेरबाय, गासिबो रेडि लाबाय। नै आङो सामब्राम गुफुर आरो सामब्राम पियास आलु बेखौनो होगोन आङो। होनोसै सामब्राम गुफुर, सामब्राम पियास, नैबे सामब्राम गुफुरखौबो होनोसै। सामब्राम गुफुरखौ आङो गथा गथा होयो, जोंहा जानो मोजां मोनो फ्रुस फ्रुसनो, बेखायनो बिगुरखौ जिरख'नानै होयो। बे प्लास्टिक बायदिखौ जाफानो नाङानो दे, जिरख'नानै गारनांगौ। बेफोरनो प्लास्टिक बायदि नालाय, बेखायनो आं मा होनो जिराबो होबाय आङो। दा आङो बेदरखौ होनोसै। बेदरखौ होनानै दसे एरलाय खोबलाय खालामबाय थानोसै। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसो दङब्ला नायलांबाय था, आंनि संनाया गोथाव जागोन ना जाया, माबायदि जायो। संख्रि होबाय आङो। दा संनायफोराथ' आलादा आलादा थायोना, बयनाबो गावबागाव गावबागावनि सिस्टेमाव। सोरबा थाबनो फोमोनथारो, सोरबा गोबाव सङो। गोबाव संबा खिन्थु बिराद गोथाव जायो दे ओंख्रिफोरा। थाब फोमोनबा गोथाव जास्लाबा, गोबाव संनायानो मोजां। आरो गोबाव एसे अर फिसा होनानै गोबाव एवबाय थानानैसो उनाव दैखौ होनांगौ, होमबा एसे मोजां जायो, मेजेमफोराबो गयो नालाय। बेनिखायनो दैखौ थाबनो होबा रुनाय बायदि जायो। थाव बुरजा होबाबो दैखौ थाब होयोब्ला रुनाय बायदि मोनजायो। थावा जियानो होआ मानो, एसे गोबावनो एवलाय खोबलाय खालामनांगौ, होमबा गोथावथार जायो ओंख्रिफोरा। दा आं फानलु देनानै दोननायखौ होबाय। कालार जायो फानलु गोरान होयोबा, खिन्थु फानलु गोथां होयोबा ओंख्रिया आमाव माव जायो। आंनिया केमेरा स्टेन्डबो गैया नालाय, दा बेखायनो जाया हारसिङै। बेखायनो गोजानाव दोननानै आङो एरनोसै मैगंखौ। अखा हानानै बिराद खोमसि जादों बोथोरा, बिनि थाखायनो खोमसि नुदों नै आंनिया। लाइटफोरखौबो होनो होआ जोंनि आइया, एकदम खोमोरना होबाय थायो लाइट होबा। बिराद लेथ्रा जायो ओंख्रि संबाथाय जायगाफ्रा, थाव बेदेरनाय मानाय। बिनि थाखायनो एकदम फुगारबाय थानांगौ। फुगारबाय थायोबा साफा जाखालाङो मोननायजों साफा जानायजों। नङाबा फुगारालासे दोनबाय थाबा आरो उनाव आरो खनसे टाइम नांबावगौ फुगारनो, साफा खालामनो। बेनि थाखायनो आं सङो होलां फुगार होलां खालामो। नै बेदरा एसे साइज गोनां जाहांबायना, दिन्थिबाय आं। एरनोसै आङो। गोलैलायबाय आंनिया, होफिनगोन आं थेवबो, मानोथो आद्रि गारनो ना जायगा मोजाङाव गोलैनायखौलाय। गारनो थांखाया जोंनिया, मेथाइफोरखौबो गोलैबा खननानै जाखायो। जाबाय नै आंनिया एवनाया। दा दै गुदुंखौ होखाबाय आङो, थाब मोननाय बायदिनो। दैखौ फुदुंना दोनखादोंमोन ग्लाब ग्लाबनो, होबाय आं दै गुदुंखौ। कालार जाबायना मोजांनो मोनैनि सिगाङावनो। फानलु गोरान होयोबा बिराद मोजां कालार जायो, जाथावथावनो। गोथाव संथारनोसै आरोना, बिराद गोथाव जायो बेफोरबायदि बयलार बेदरजों आलुजों। ओमफ्राय पियासखौ बुरजा होनांगौ ना, गोदै जायो। आं दसे खोबनानै दोननोसैलाय, रुइसान्दि खोबनानै दोननोसै आङो। ओमफ्राय माल माथा सुनो गोनांफोरखौ सुखानानै लानोसै, मोनबाथाय खामानिया जोबनायनि। नङाबा आरो बे मोननायाव ओरैनो थाबाय थाबा खामानिफ्रा जोबनानै थाङा। बेनिखायनो दा नायनोसै आङो रुइखोना रुइदियाबा। मोननोसै आंना ओंख्रिया। आं दा ओंख्रिखौ साखि नायनोसै, संख्रि नांगोना नाङाखै, माबायदि जाखो। साखियाबा आङो ओंख्रिखौ खाङा। गोथाव जागोन ना जायाखै, संख्रिफोरा बाबखोना खम जाखो, बेखौ नायो दे आङो। खननै खनथाम गाहामसिम नायबासो ओंख्रिखौ खाङो आङो। संख्रि खमबाथ' जानो सुखुवा, थावनाय मोना संख्रि खमबा। बाराबाबो जानो सुखुवा, बिनि थाखायनो एसे खम होखायो आङो, उनाव नायनानै होफिनगोन होननानै। दा आंनिया मोनबाय ओंख्रिया, दाहाय जासिगोन। बन्द' खालामसै आङो। आरो खनसे साखिबावबायसो बन्द' खालामनो नागिरनाया आं, माने उनावसो रावखौ बिराद दावराव दावसि खोनायोना, गथ'फोर थानायजों माजों हेंजें मेंजें, बेनिखायनो नुहुरलाबो जाखोना जादिया ओंख्रिफोरालाय। नै जाबाय, बिराद मोजां कालार जाबायना। बन्द' खालामसै आं दासो, दहाय सिगांग्रो होनबायना आङो। मादि जाखोबा ओंख्रियाबा। दा आङो नै न' लिरनोसैलाय। ओंख्रि मोनखांनानै ओंखामखौ दा एसे जागोन, न'फोरखौ लिरना लाग्रोनोसै। अखानि दैजोंनो न'फोरखौ जोङो लिरनानै लायो, अखानि दैजोंनो न'खौ लिरनोसै आङो। अखानि दै थाखानायावनो बिराद इजि न' लिरनो, मानो होनोब्ला दैखौ गोजानाव रोगानांला न' लिरनो थाखाय, जायगायावनो मोनबाय, लिरबायल' थादो आरामसे। गोजानाव लायनायबा आरो लायलाय रोगालाय बिराद मेङो, बिनि थाखायनो अखा हाबाथाय न' लिरनो बिराद मोजां मोनो, सि सुनो बिराद मोजां मोनो। फारसेथिं मोजां फारसेथिं गाज्रि, बेबायदिनोखा सबबो। बिराद दाउखि खियो जोंनिया, बारान्दा बारान्दाल' थायो दाउखिफोरानो, एकदम सिथ्लायाव खिया दाउआ, एकदम बारान्दायावल' गाखोनानै खियो, एकदम कन्टिनिउ आदार मोनजाबाय थायोना, बिबियाबो होयो, बिनि थाखायनो दाउफोरा बारान्दायावल' थाबाय थायो। मेथाइ आखाइ मोनजागोन होननानै। ओइ नै नुवाखै दाउफोरा मारै एकदम खिफबजोबो, दसेबो थाया, बेसेबां गारनो, एकदम गाफ्रुबाबो गाफ्रुबाबो हाया, रानथाबलायनानै थायो। खागजफोरखौ बिसि बिसि बेसेबां गारो सानसेयावनो, एकदम दाउखिल'। बेफोरखौ बारान्दाखौ नेट होनो नागिरदों आं, नोंसोरनो खिथिगोन दे। नेट होबा दाउ हाबनो हायि बायदि, बाबुआ आरो बेजों ओंखारलांबाय थायोना, बिनि थाखायनो नेट होनानै लानो होननानै लाबोखादों दिनै। उनाव होसिगोन, माब्ला होनाय जायो दिन्थिगोन आङो। न' बुरजाखायनो बिराद जारला, न' लिरनो बिराद खस्थ' जायो। रुम एसेयानो मोजां न'फोरा, रुम मोननै थाबानो बेस्ट। बिराद जारला जायो खामानि मावनो, न'फोरानो साफा थाया। अबेखौ लिरजेननो, फारसेथिं लिरबा फारसेथिं लेथ्रा, फारसेथिं फोसाबबा फारसेथिं लेथ्रा जागुलायो फोसाबगौमानियानो। बेनिखायनो खम न'आनो मोजां। थाग्रा मानसि गैयाबा न'फोरा एसेयानो मोजां, बिराद जारला जायो। बे फुग्राया बिराद गिलिर एबारनिया, सिगांनिया एबार रेजेंथारमोन, दाना एसे दसे लिरबानो बिराद आखाइ रुबायजोबो, गिदिर गिदिरथार खुन्दुङानो। सिगांफोरनिया एसे दाम खमसिनमोन ना मामोन बेबा, रेजें मोजांसिनमोन। दानिया दाम गोसासिन, गिलिरसिनबो आरो आखाइ रुबायसिनोबो। मानसियाबो फिसासाना, बिनि थाखायनो बिराद बोलोबो गैया, एसेयावनो आखाइ रुबायलाबायो, मेंलाबायो। लिरबाबो दसेल', दानो लेथ्रा जागोन, गादेर गुदेर आगान एकदमबारे लाला लिलाना बारान्दाफोरानो। बिनि थाखायनो सेन्देलबो गाफ्लांनाय जायो। फारसेथिं सेन्देल दोनबा फारसेथिं आन्दायहैयो, बेयावनो हागालाय मायबागालाय। खामानिफोराबो सिङाव थालाय बायहेरायाव थालाय जोबनोनो गैयाना, सिथ्लाफ्राबो बेसेबांबा गुवार, जेरैथिंबो दाखोर दालानि खना खनला खामानि मावनायजोंनो गादेर गुदेर जानानै, दाउनि गादेरनाय, मानसिनि गादेरनाय, एकदम लेथ्रायानो जाबाय थायो जोंनिया, साफायानो थाया। लिरबाबो खामानियानो जोबनो रोङा मथेथ'। दाउखिफोरा एकदम गाफुबाबो गाफुबाबो खारखाया, खिबाय थायोना, बेसे गारनो, मालाबा गारनो मोनाबा एकदम रानथाबलायनानै थायो। टाइम लायो एसे न' लिरनायावबो बारान्दा गोलावबाथाय, आरो आखाइजों इस्ट्रिफोरजों लिरबावबाथ' बिराद टाइम नांखागौ, खामानिफोरानो माखासे थालांजोबखायो। बेजोंबा एसे थाब थाब जायो आरो गसंनानैबो लिरनो हायो नालाय, सिनस्रिफोराबो रुबाया, आराम जायो। थाखानि बुस्थु नालाय ओंखायनो इजि, थाखा बाहायाबा आरो खस्थ'। जोंहाथ' इनकाम गैखाया, बिमा बिफा नङाब्ला ओरैनो आखाइजोंनो हुनांगौ जायोमोन। दा बिसोर बायनायखायसो बेफोरबायदि गसंनानै लिरनो मोनबाय दै। जोबथ'सिगोन आंनि न' लिरनाया, दा दोनथ'नोसैलाय आङो न' लिरनायखौ, बेलेग खामानि मावनोसैलाय। खामानियाथ' जोबखाया, फारि फारि मोनसेनि उनाव मोनसे, मोनसेनि उनाव मोनसे। दा आङो नैबे बिबारनि बिजौ लावनायफोरखौ खेबस'नानै गारनोसै। बिराद मोजां मोनो बे आंनि बिबार, बिबारथ' नङा, बिलाइखौनो आं बिराद बिबार बायदि मोनो आरोना। बियो गोजौथार जौहोबासो बियो फिथाइ थायो, बिबार बायदि जायो बियो। बिदि खेबस'बाय थाबा आराम साहा बिलाइ खेबस'नाय बायदि खेबस'नांगौ। बेयो बिजौआ लावनबाय थाबा बिजौ गोरलै गोरलै ओंखारबाय थायोना, बेनो समायना जायो। आं आखाइजोंनो खेबस'यो, गांथामसो गांनैसोनि गेजेराव बिलाइखौ खेबस'नानै होबाय थानांगौ लावनबानो लावनबानो, होमबानो हारसिङैनो समान आराम जालाङो। गोलाव गुसुंफोरखौ समानै खेबस'लांनांगौ आरो फारि फारिनो, खेमसि नांलाया, आखाइजोंनो खेबस'बाय थानांगौ। लावनाय नुबानो, लावनाय नुबानो खेबस'बाय थाबानो आरामनो समायना जायो। आं बिराद मोजां मोनो, नोंसोर मोजां मोनगोन ना मोना खिन्थाहर दे। बे आंनि एकदम बिराद बिराद आदर लानानै बेसेबां जादों बे बिफाङा, एकदम थांनोबो नागिरा। दरखंफोराव बिबार थायोबा बिराद समायना मोनो, गोसोफोरखौ मोजां मोनो, गोजोनो। नायनायसै नै आं बेफोरबायदि खाबाय, समा जाबाय। खाबाय थायो आं सानफ्रामबो, रावबो खाया बे बिबारखौ, आंल' खाबाय थायो, आं आदर खालामबाय थायो बिरादनो। आंनो गायखानायमोन गुबुनफोरनियाव लाबोनानै, दा आं बेखायनो बिराद आदर लायो। नै बेबायदि खानांगौ, बेबायदि बांद्राय समान जाजोबबावाखैसो, बाख्ल' बुख्ल' दङ। मोजाङै आदरबो लानो मोना ना, मोजाङै खेबस्लाबनो मोना, हाखु दाखु हाखु दाखु खामानिनि थाखायनो। बेनिखायनो नोंथांमोनासो साबसिन रोंबावो खोमा न', आंथ' रोङाखैनो। खेमसिफोरजों हाबाबो हाख्ल' हुख्ल' खालामो, थेवबो एसेल' दाइस थायो आरोना। बेफोरबायदिनो समनि आंखालावनो बेफोरबायदिनो जालाङो, जेखौबो आदर लानो हायाना। अन्नानै आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो, सापर्ट खालामदो। नोंथांमोननि अन्नायाव आं दावगालांनो हायो खोमा। आरो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। Thank you so much.